गासै मिडिया बिथांमोननिसिम फंबाय बिदा गासैनिसिम आङो गिबियावनो नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दा जोङो तृणमूल कंग्रेस हान्जानिफ्राय टीएमसी हान्जानिफ्राय 14 चिरां दुवारनि जानानै दिनै ब्लक अफिसखौ अपेनिं खालामनाय जाबाय। दा बे अपेनिं खालामनायजों लोगोसे जों गासै बिटिसि आव थानाय माखासे जोंनि लेथें फिथें जानाय बे लेथें फिथें जानायखौ जोङो तृणमूल कंग्रेसआ मोजाङै लाबोफिननायाव जोङो थिग थाक दङ। बेनिफ्राय जोङो जा हायो रायजोनि समाजनि ओनसोलनि जोङो गाइडलाइन बायदियै जों खामानिखौ मावलांगोन। मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गावबा गाव मोनफा मोनफा मोन्थोरखौ लानानै रायजोफोरनि गेजेराव हाबो। जेरैहाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गोजोन सफैबाय होननानै बिथांमोना फोसावदिं मेल खालामदों आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय मेक बिटिसि ग्रेट एगेन बेफोरबायदि मोनफा मोनफा मोन्थोरफोरखौ लानानै रायजोफोरनि गेजेराव हाबो। दा नोंथांमोनहा मा इस्युखौ लानानै रायजोफोरनि गेजेराव? दा बेनि बेलायाव जोंहा तृणमूल कंग्रेस होननाय मोनसे गाइडलाइन इस्युआ ओरैबायदि गासैबो अधिकार दङ। हिउमेन राइटखौ लानानै जोङो गोनां गैयै गरिब गुन्द्रा रोंनाय रोङै गासैखौबो लानानै जोङो समानै मोनथाय मोननो थाखाय बे उद्देश्यखौ लानानै देग्लाय बिटिसि इलेक्सनाव बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव गोसो बायदियै जोङो बाहागो लाफैनाय जाबाय। नोंथाङा देरहाखांनायनि उनाव बबे मोनसे खामानिखौ गिबियै मावग्रोगोन होननानै नोंथाङा सानो? जोङो देरहाखांनायनि उनाव गासै जोंनि बिटिसि समायसा जानानै थालांनाय गासैबो बिटिसिआव समायसा जानानै थांनाय 2020आव बिटिआर सरकार दाखांनायनि उनाव दिनै 2025नि गेजेरावनो बिथांमोना बिटिसिनि गेजेराव माखासे इलिगेल जानाय माखासे गोमानानै थांनाय बे गोमानानै थांनायखौ जोङो जा हायो बे तृणमूल कंग्रेस हान्जानिफ्राय गोबां रायजोफोरखौ लानानै मैखोम रायजोफोरखौ लानानै जोङो आयदाफारि बायदि खामानिखौ मावलांनो नाजादों। बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव दिनैहाय इउपिपिएल हिसाबै 40 खान 50 खान गारि लाइन दैदेनगिरि बिथांमोना खारदों, रायजोफोरनि गेजेराव मोबिलाइज खालामदों। दिनै आरो बेजोंनो लोगोसेबाव बिपिएफ हिसाबै 50 खान 60 खान लाइन गारि खारनानै रायजोफोरनि गेजेराव मोबिलाइज खालामदों। बिनि गेजेराव जोंनि माखासे रायजो राजाफ्रा ओरैबायदि आखुथायखौ सोलायनो लुगैबाय, मानोना जों लिडारफोरनि गारि मथर ग्रोम ग्रोम थांनानै फैनानै देखायनायनि माखासे थासारिखौ गासै सुबुं गामियारि थासारि बिथांमोनहा दिनैसिमाव मोजां मोनाखै। जों बिथांमोननि गामिनि रायजोफोरनि गेजेराव थाङै थाङै जों सावरायहैयो, अफलाइनजों मिडियानि गेजेरजों नङा। बेनिफ्राय रायजोफ्रा बुङो जोंखौ दिनै जोंनि बिटिसिनि लिडारफ्रा समाजनि थाखाय नंलिया, गाव गावनि गाद्दिनि थाखाय गाव गावनि गाद्दिनि थाखायसो डेभेलप मावनो थांगासिनो दङ। रायजोनि गेजेराव गामिनि गेजेराव मा मा नांगौ मा मा नाङा दिनैसिम साननाय गैया, हनाय गैया। जोंनो रायजोफ्रा गावबुरा बिथांमोना इन्टेलिजेन्ट बिथांमोना जोंनो मेसेज हरनानै दङ आरो जों मोनगासिनोबो दङ। नैबे समस्थियाव बारग' चिफ आरो बारग' डिप्युटि चिफ बिथांमोना फाथा-फाथि गेलेनो नागिरदों। दा बिनि गेजेरावनो नोंथाङाबो बेवहाय बिजाथि महरै गसंदों टीएमसी हान्जानिफ्राय। दा बिनि गेजेराव नोंथाङा गावखौ माबायदि फिल खालामदों देरहानानै? दिनै नोंगौ बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव जों गोबां 17 बोसोर बिपिएफ सालायनाय हिसाबै बिथांमोना एसे दाथि जादों। बेनिफ्राय इउपिपिएलआबो थांनाय 2020निफ्राय बिटिआर हिसाबै सरकार दादों। नाथाय बिटिआर हिसाबै सरकार दानायखौ जोंनि गासै सुबुं बिथांमोनहा मोजां मोनासै। थांनाय आरो बिपिएफनि 17 बोसोर देरहालांखानानै थाखानाय माखासे दैदेनगिरिफोरखौबो जोंनि रायजो राजाया मोजां मोनाखै। बेनिखायनो जों एबारनियाव गोदान सरकारखौ लाबोनानै टीएमसी हान्जानो बहर होनानै जों एबारनि मोजां परिबर्तनखौ लाबोनानै गुस्लायहोनोसै होननानै रायजोफ्रा जोंनो मेसेज फोरमायो। दा जों गोबां गामि गामि हाबनानै गोबां गामि गामि इन्टेलिजेन्ट रायजोफोरजों सावरायनानै इउपिपिएलनि बिथां दैदेनगिरिमोन, प्राइमारिनि इउपिपिएलनि दैदेनगिरि
आरो माखासे बुथ कमिटिनि दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि माखासे प्राइमारि दैदेनगिरि आरो माखासे बुथ कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना आंखौ लोगो हमनानै रायलायो आरो बिथांमोना आंनो साजेसन होयो आरो बेजोंनो लोगोसे जोंहा बे ओनसोलाव लकेल केन्डिडेट मोनफेराखैमोन देग्लाय लकेल केन्डिडेट मोनबाय जों इउपिपिएलनिबाबो सिंजों नोंथांजों थागोन बिपिएफनिबाबो जों सिंजों नोंथांजों थागोन नोंनि देरहानायखौ जों रोखा नुसारहोगोन बे 14 चिराङाव होननानै बिथांमोना गासै रायजो राजाखौ लाफानानै आरो गासै इउपिपिएल बिपिएफनि पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो आंजों रोखायै सापर्ट होनानै दङ बबेखौ मेजर लादों बिसोर देरहानायनि बेलायाव देरहानायनि बेलायाव 14 चिरां हिसाबै जों तृणमूल कंग्रेस टिएमसि हान्जाखौनो देरहागोन होननानै गोबां रायजोफ्रा मदद होनानै दङ आरो जों 1 नाम्बार रल लानानै दं 14 चिराङाव टिएमसि पार्टिया देरहासार जालांगोन होननानै आरो जों रायजोफोरनि गेजेरावबो फोथायनाय दं आरो जोंनि पार्टिनि गेजेरावबो जोंहा फोथायनाय दं बेसेबांसो भट मोनगोन बायदि जों बे 14 चिरां हिसाबै गासै भटार्सफ्रा 52 एबभ दङ बे 52 एबभनि गेजेराव जोङो 15निफ्राय 18सिम 18निफ्राय 20सिम टारगेटखौ जोङो अंक दंजोबसै अलरेडि जोंनाव जाजोब्बाय दा माखासे सुबुंफोरा जोंनि गेजेराव माने मोगा मोगियै जोंजों ओंखारफानो हायाखैल' सिंजों जोंजों गासिबो नट जाजोब्बाय आरो दिनै जोङो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै नैबे 14 नम्बर चिरां दुवाराव दिनै जोंहा बिजाथि दं हिसाबै दिनै जोङो ब्लक कमिटि मोनसे जों मुखुलि खालामबाय आरोबाव एसे उनाव जोङो दानो प्राइमारि आसाबारि प्राइमारि मोनसे मुखुलि खालामगोन ओमफ्राय जोङो बे बाराव जोङो ओरैबायदि जोङो रल लागोन जाहाथे जोंनि तृणमूल कंग्रेस जेनाखि बिन'द नार्जारि बिथां जेरैखिया जाया देरहागोन होननानै मिजिंथिनानै जों खामानिफोरखौ मावगोन चिरां जिल्ला हिसाबै माबायदि देरहानायनि चिरां जिल्ला हिसाबै जोंनाव साब्रै दङ 19 नं थुरिबारि 15 नम्बर काजलगाव 16 नम्बर चिरां निसिमा आरो 14 नम्बर चिरां दुवार साब्रैनि गेजेराव साब्रैखौबो देरहागोन होननानै आं खाथां बुङो